BPF हिसाबै खोब मोनसे जोंनि जितु जों सानदों आरो जों जि लुगैदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंनो अननाय आरो हेफाजाब जेरै मदद होनानै जोंनि बिजाथिफोर बा एनडिएनि बिजाथिखौ जेरैबायदि देरहादों खोब मोजां खोथा आरो जोंहा गोबां दायित्व थाबाय मानोना जोंनि सायाव 20,000 फोथायना लाखिनानै जेरैबायदि रायजो राजाफ्रा जोंखौ जोंनि बिजाथिफोरखौ देरहादों आरो जोंहा बांसिन दायित्व थाबाय आरो ओंखायनो गोबां मावनो गोनां दायित्व थाबाय आरो जों बुंबोबाय थादों जोङो BPF गभर्नमेन्ट हिसाबै दिनै बिटिसिआव जों सरकार सालायबाय थादों बेबायदि हिसाबै जों रायजो राजानो जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारिफोरखौ लानानै जों मावफुंबाय थादों ओंखायनो आरो जोंनि सायाव बिसास लाखिनानै दिनै नैबे MLA बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ गासैबो जों देरहाजोबनो हादों होननानै बुंनांगोन आरो जों उदालगुरि जिल्ला हिसाबै दिनै एनडिएनि बिजाथि हमना ला जों मासबाद जोंहा सरन बर' बिथाङाथ' देरहाखाबायानोसै डिक्लेयारानो जाबाय उदालगुरि समस्तियावबो जोंहा रिहन दैमारि बिथाङा देरहागोन टंग्लायावबो दिनै एनडिएनि जोंहा बिखन डेका बिथाङाबो देरहागोन आरो बेरगावआवबो देरहाखाबाय नङा होमबा दा माने बेबायदि हिसाबै जोंहा खोब मोजां आरो ओंखायनो दिनै जोंनि माने जोंनि साननाय आरो जोंनि लुबैनाय बायदि जाफुंसारनायनि थाखाय जों रायजो राजाखौ गिबियावनो जों धन्यबाद होदों आरो बिथांमोना रायजो राजाफोरखौ जेरैबायदि बिसास आरो फोथायनाय होनो हानांगौनो होनो हायाखै ओंखायनो जों सोरखौबा थांखिनानै जों खोथा बुङा जोंनि थांखि आरो जोंनि नोजोरखौ लाखिनानै जों रायजोनि खाथियाव जोंनि इसुफोरखौ जों दैखांबोदों बेबायदि हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सायाव फोथायनाय लादों ओंखायनो UPPL हिसाबै खस्थ' खालायनांगोन बिथांमोना खस्थ' खालायनांगन माने भबिष्यत जुदि फोथांना लाखिनोबा लिडारफोरनि सायाव डिपेन्ड खालायगोन रायजो राजाखौ फोथांना लाखिनो ओंखायनो आङो गुबुन राजनितिखौ जों बुंनो थाङा जों BPF हिसाबै जोंनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय आरो मावफुंनो जों हादों आरो रायजो राजाखौ फोथायनाय लाखिनायनि थाखाय जों गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाखौ जों धन्यबाद होगोन आरो अकल सरन बर' नङा जोंनि गासै एनडिएनि बिजाथि जोंनि BPFनि बिजाथिफोरखौ जों साफ्रोमखौबो आंनिफ्राय कंग्रेचुलेसन होदों जाहाथे बिथांमोना देरहासार जानो हानायनि थाखाय सार मोनसे बयबो सिमा नुबाय थादों सार जे जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे डिस्ट्रिक्टआवहाय सार सानै केबिनेट मन्त्रि मोननाय पसिबल ना इम्पसिबल बायदों सार मानो होनबा गोबां अपोजिटफोर बुंबाय थादों बेखौ हाइकामान्डआ गासिबो माने डिसाइड खालायगोन हाइकामान्डआ जि बिसार खालायगोन हाइकामान्डआ जि दायित्व होगोन जों साफ्रोमबो बेखौनो रुजुना लानांगोन ओंखायनो मन्थ्रिनि बेलायाव आंनि पजिसना दिनै बुंथावनानै बे माने उपयुक्त टाइम नङा ओंखायनो जोङो दिनै जों रंजानायनि उत्सब जों दिनै बयबो पालन खालायगोन ओंखायनो बयखौबो वेलकाम खालामनो फै रंजाफै जों आरो गोबां खामानि मावगोन आरो रेलिनिथ' खोथा गैया जोंहाथ' आरो जोंनि डिसिप्लिन मेनटेन खालायनानै जों बिथांमोनखौ वेलकाम खालायगोन आरो सार दिनै नोंथांमोना गोबां दिनै गेरेन्टेड स्किम होदोंमोन दिनै नोंथांमोननि सरकार बांसिन जौगालांबाय सार आरो फैबाय थानाय समाव सार माबाफोर सिमां नुबावदों नामा सार बेफोरबायदिनो नङा जोंहाथ' गोबां सिमां दङ बिटिसि ओनसोलखौ जों बोरैहाय जौगाहोनो हागोन कमिउनिकेसननिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै माखासे गोबां दिगाव जों जेरैबायदि मोनसे थांखि लादों जों बेखौ मावफुंनायनि जोंहा बांसिन आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो फान्ड लाबोनांगौ जेरैबायदि जों सरकाराव अंशदार हिसाबै जों खामानि मावनांगौ आरो जों बांसिन जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै दायित्व होदों बेखौ जों मावफुंनांगोन आरो थेंक इउ